जोलुर अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। पर्बतजरानि काजिगाव एसएनबी स्टेडियामनि गेलेग्रा गुवार फोथाराव देग्लाय बोसोरनि आसाम स्टेट प्रिमियार लीग एएसपीएलआ 5 नबेम्बर खालारनिफ्राय खुंफुंजानो थांगासिनो। इं 2023 मायथाइनि आसाम स्टेट प्रिमियार लीग जोलुर बादायलायनाया गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे फैगौ 5 नबेम्बर खालारनिफ्राय पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव एसएनबी स्टेडियामनि गेवलां गेलेग्रा फोथारावबो खुंफुंजागोन। मख'नो गोनांदि आसाम स्टेट प्रिमियार लीगखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों आरो खोब रंगिना संगिना साजायनायखौ नुनो मोननाय जादों। बे जोलुर बादायलायनाया पर्बतजरानि एसएनबी स्टेडियामनि गेलेग्रा गेवलां फोथाराव 5 नबेम्बरनिफ्राय जागायनानै 28 नबेम्बरसिम गासै मोन7 गेलेनाया खुंफुंजागोन आरो गिबि गेलेनाया जागोन खोरोमदाव एफसि आरो एवेलेन स्टार एफसिजों जागोन। बेनिखायनो पर्बतजरा ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोलुर गेलेनायखौ नायफैनो थाखाय खावलायहरदों खुंफुं आफादनि सोद्रोमाफोरा। आं खौरांगिरि नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय जासिबाय। लोगोसे गासै जोलुरखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनानै खुलुमनायखौ जासिनाय जाबाय। बाथ्राया जाबाय फैगौ 5 नबेम्बरनिफ्राय समफोरनिफ्राय गाबोन सानसे समफोरनिफ्राय आसाम स्टेट फुटबल प्रिमियार लीग जानो थांगासिनो दं। दा बेनि थाखाय जों साखाफारा अलरेडि जाबाय। फिल्डनि गासैबो डेक'रेसन जाजोब्बाय, पेन्डेल स्टेज गासैबो जाजोब्बाय। अलरेडि दा पस्टारिंफोरखौबो खालामबोगासिनो दङ। एसे बाखि दं, गासैबो फ्राय जाजोब्बाय आरोखि। गासै पर्बतजरा रायजो राजाफोरसिम आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे दाथ' सारा इण्डियाआवनो मोनसे गेलेनायनि गायाव मोनसे रंजानाय लागासिनो दं। जिहेथु जोंनि इण्डियाआवनो क्रिकेट वर्ल्ड काप जागासिनो दङ। बेखौ बयबो नायो, टिभिआव नुदों हयथ'। बिदिनो बावैसो आगोल क'क्राझाराव बा जोंनि बिटिआरआवनो दुरान कापबो जालांदों। बेवहायबो बयबो हयथ' खेलाखौ नायनानै गोजोननायखौ लानो हादों। दा थिग बेबायदिनो जोंनि पर्बतजरा बायदि गोग्लैसोनाय ओनसोलाव, जोंनि हाग्रा ओनसोलाव काजिगाव एसएनबी स्टेडियामाव जे आसाम स्टेट प्रिमियार लीगआ जानो थांगासिनो दं। दा बेखौ आं बयबो गासैबो रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो लुबैदों जे जाहाथे खेलाखौ नायनानै रंजानायखौ लायो आरो जाहाथे बे गेलेनायनि गेजेरजों जोंनि जाखांफुनाय उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायनि मोनसे थुलुंगानायखौ मोननो हायो। जाहाथे मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों गेलेनायखौ जों दावगाहोनो हायो आरोखि बेखिनि। लाइमोनफोरा दे नैबे फुटबल गेलेनायनिफ्राय सोरबा सोरबा जानगाराव थादों आरो फेग्रा मुवाजों गोबां लाइमोनफ्रा गफबनानै थायो। माबाफोर बुंगोन नामा बे लाइमोनफोरनिफ्राय सार? ओरैनोथ' माने फेग्रा मुवानिफ्राय जानगाराव थानो हायोबा मोजां। खारन गेलेनायाबो मोनसे एन्टारटेनमेन्टनि पार्ट। जेरैहाय मानसिनि जिबनाव मोननै खायद' दं होनदों। मोनसेया जाहैबाय गोसोनि आदार आरो मोनसेया जाहैबाय देहानि आदार। दा गोसोनि आदारखौ नांगौ। दा गोसोनि आदारानो जाहैबाय दामनाय देनाय, खननाय, मोसानायानो गेलेनाय। गतिके गेलेनायनि गेजेरजों जों गोसोनि आदारखौ होनो हायो। बेनिफ्राय देहानि आदारखौथ' नांखागौआनोखा, बेखिनि आरोखि। सासे फुटबल गेलेगिरिया गावनि जिउ बा गावनि लाइफखौ दालांनो हायो नामा सार? हायो, निस्सय हायो। गेलेनायनि गेजेरजों गोबाङानो हयथ' नुबायानो, मिथिबाय, खोनाबायबो। गेलेनायनि मोनसे एक्सपिरियेन्सनि गेजेरजों आसामाव गोबां साख्रि मोननाय रेकर्ड दं। जों गोबां नुबोदों। गोबां क्लाबनिफ्राय मोजां एक्सपिरियेन्स गोनां फुटबल गेलेग्राफ्रा बा जोलुरखौ गेलेग्राफ्रा साख्रि मोनदों। स्टेट बेंकआव साख्रि मोनदों, सोरबा रेलवेआव साख्रि मोनदों, सोरबा इलेक्ट्रिसिटि बर्डआव साख्रि मोनदों। बेबायदि आरोखि। टिकेटनि थाखाय जे काउन्टार, बे काउन्टाराथ' 12 बाजिनिफ्राय खुला थागोन आरोखि। बेसेबां लानाय जादों सार बे? बेखौ रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय गेलारियावहाय 40 रां लादों आरो बेनिफ्राय ओरैनो जेनेरेलनि थाखाय 30 रां लानाय जादों। गिबि गेलेनायाव बबे क्लाब बा बबे हानजा गेलेफैगोन? गिबि गेलेनाया खोरोमदाव एफसि आरो बेनिफ्राय 11 स्टार क्लाब, बे मोननै हानजानि गेजेराव बादायलायनाय जागोन। थेंक इउ।